आंनि मुङा श्री निरन्जन ब्रह्म आं बे मैनागुरि एम इ स्कुलनि गाहाय फोरोंगिरि दा आङो नैबे बाथ्राखौ खिन्थानो नागिरदों दा मैनागुरि गेजेर फरायसालिया 1951 मायथाइयावनो गायसनजादों आरो बे गायसनजानायफोरनि दासिमबो बे फरायसालिया दंगासिनो दं। बे मैनागुरि गेजेर फरायसालिया बुंनो थाङोबा मैखोम बर' एरियानि गेजेराव दङ गंसेल' मैना गेजेर फरायसालि। बे फरायसालियाव जोंनि गोरिब थाखोनि गथ'फ्रा फरायफैयो, बिथांमोना खस्थ' लानानै फरायफैयो। खिन्थु जोंनि बे फरायसालिनि जेनाखि स्कुल बिल्डिं स्ट्राक्चार बेयो जोबोद दुखुनांथाव। दा थांनाय 15-20 बोसोरनि आगोलनिफ्रायनो जोंनि बे न'नि थिंफ्रा बायग्लि जिग्लि जालांदों सारअन्थाइ गोग्लैनायनि गेजेरजों। जोङो सरखारनियावहाय गोबां खेब आर'ज गाबदोंमोन, हाग्रामा सारनि दिनावबो जों आर'ज गाबदोंमोन। बिथांमोनाबो जोंनि बे स्कुल बिल्डिंखौ नायसनाखै आरो जों बिथांमोननिफ्रायबो जेबो सेंसन बा स्किम मोनाखै। आरो दाबो जोंनि बिटिआरनि दिनावबो जोङो आर'ज गाबदोंब्लाबो जोङो जेबो स्किम मोनाखै। जोङो बिटिआरनि CEM प्रमद सारनि दिनाव प्रमद सारनोबो जोङो गांसे आर'जलाइ गथायदोंमोन आरो MLA जिरन बसुमतारी सारनियावबो जोङो आर'जलाइ गथायदोंमोन आरो जोंनि उकिल मुसाहारि EM बिथांनिसिमबो जोङो गांसे आर'जलाइ गथायदोंमोन। नाथाय जोङो दासिमबो बिथांमोननिफ्राय बे फरायसालिखौ फाहामनायनि थाखाय जोङो गरसेबो जोङो जेबो स्किम मोनाखै। दा जोंनि फरायसालिया बायग्लि जिग्लि जालांबाय। जों बे बायग्लि जिग्लि थिं गब्लंनायनि सिङावनो जोङो क्लास लाबाय थानांगौ जायो, जोबोद दुखुनांथावैनो। दा बेनिखायनो आङो आर'ज गाबदों जोंनि मानगोन गोनां बिटिआरनि CEM सार आरो जोंनि 28 नं गसाइगाव समस्तिनि MLA जोंनि जिरन बसुमतारी सार आरो कसुगाव बियाबनि EM उकिल मुसाहारिनि सारनिसिम दासो जोंनि फरायसालिखौ फाहामनायनि थाखाय जोंनो सेंसन बा स्किम हरो, बिनि थाखाय आङो सारनि मोननिसिम गुरैयै खावलायहरदों। बिथांमोनहा जोंनि बे फरायसालियावनो गोबां खेब मिटिं खालामना गालांबाय आरो बे थिं गब्लंनायनि सिङावनो सारमोनहा मिटिंबो खालामदों आरो नुदोंबो आरो बिथांमोना बुंलांदों माने थाबैनो जोङो स्किमखौ हरगोन आरो नोंथांमोननि स्कुलखौ जों थाबैनो फाहामना होगोन होनना बुंदोंमोन। नाथाय जों दासिमबो जेबो गरसेबो माबा स्किमनि थाखा मोननाय जायाखै आरोखि। दा जों गोबां खेब जोंनि बे मैनागुरि गेजेराव मिटिं जायो, एबसुनि जायो, गुबुन गुबुन आफादफोरनि जायो। बिथांमोना नुलाङो आरो बिथांमोनाबो बुंलाङो बे माने मैनागुरि गेजेर फरायसालिखौ जोङो नायगासिनो दं, नोजोर होगासिनो दं बेबादि होननानै बुङो। आरो लोगोसे बेखौबो आं मोनथिहोनो लुबैदों जोंना मैनागुरि एम इ स्कुलनि जेनाखि टिचार स्टाफ फोरोंगिरि स्टाफ बेयो माने जोबोद खमसै आरो मालाय। दा जोङो बुंनो थाङोबा जोङो साबाल' दङ, ओमफ्राय गासिबो माने रिटायार जाजोब्बाय, सोरबा एक्सपायार जाबाय, माने साथाम साब्रैसोआनो माने बेकेन्ट जानानै दं। दा बाहायबो जोङो आरो बिगियान आरो सानखान्थि दिनै फोरोंगिरि गैया, जों मालायनिफ्रायसो हावलाद बादि लाबोनानै फोरोंथ'नानै दं। दा बाहायबो जों हेम्पार जानानै दं आरोखि। दा नैबे बेलायावहाय आं आर'ज गाबनो लुबैदों जे जोंनि एबसुनि आफाद आरो जोंनि बिटिआरनि जोंनि CEM बा दैदेनगिरि बिथांमोननिसिम जोंनि मैनागुरि एम इ स्कुलखौ जाहाथे मोजाङै फाहामना होयो आरो नांगौखिनि जेनाखि फोरोंगिरि नांगौ बेखौबो जाहाथे थिसनना होयो, बेखौ आङो दिनै आखाइ खबज'नानै गुरै आर'ज गाबहरो।